खुलुमबाय। भेनेजुएला हादोराव गिथावना बांग्रिं फैनानै 188 जन सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय आरो 1500 जन सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों आरो बेनि मादावनो 150 जन सुबुंफोरखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै आरो लोगोसे गोबांखौनो थैबावनो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। 24 जुन खालारखालि मोनाबिलिनि 6 रिंगा 4 मिनिटसो बाजियाव बे बांग्रिङा फैदों। गासै खननै बांग्रिं फैदों। गिबियाव जुदि नायोब्ला 6 रिंगा 4 मिनिटसो बाजियाव मोनाबिलिनि 6 रिंगा 4 मिनिटसो बाजियाव 7.5 मेग्निट्युडनि बांग्रिं फैदों आरो बेनि उनावनो 1 मिनिटनि गेजेरावनो 6 रिंगा 5 मिनिटसो बाजियाव मोनाबिलिनि 6 रिंगा 5 मिनिटसो बाजियाव आरोबाव 7.4 मेग्निट्युडनि बांग्रिं फैदों आरो जायनि जाहोनाव 188 जन सुबुंफोरा लोगो लोगोनो थैनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे जोंनि आसामावबो थांनाय बुधबारे आरो लोगोसे मैया खननै बांग्रिं फैनानै थांबाय। जोंनि आसामाव थांनाय बुधबारे हरनि 12 रिंगा 34 मिनिटसो बाजियाव 3.7 मेग्निट्युडनि बांग्रिं फैदों आरो लोगोसे मैया हर समाव 2.5 मेग्निट्युडनि बांग्रिं फैदों। नर्थ इस्टआव नायोब्ला आसामावनो थांनाय 2025 मायथाइयाव नर्थ इस्टनि मादावनो जोंनि आसामावनो बारासिन बांग्रिङा फैदों। जोंनि आसामाव 2025 मायथाइयाव 86 बार बांग्रिं फैनानै थांबाय। आसामाव 1950 मायथाइनि 15 आगष्ट खालारखालि हरनि 7 रिंगा 39 मिनिटसो बाजियाव 8.7 मेग्निट्युडनि बांग्रिं फैदोंमोन आरो बे बांग्रिंजों गासै 4800 जन सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन आरो बे बांग्रिङा जोंनि इण्डियानि मादावनो गिथावनासिन बांग्रिं 1950 मायथाइनि 15 आगष्ट खालारखालि, जाय सानखालि उदांस्रि सान फालिनाय जादोंमोन। 15 आगष्ट इन्डिपेन्डेन्स डे फालिनाय जादोंमोन आरो बे सानखालिनो हरनि 7 रिंगा 39 मिनिट समाव आसाम आरो तिब्बतनि जे बाउन्डारि, बे बाउन्डारियाव गिथावना बांग्रिं फैदों। जोंनि आसामाव 1500 जन सुबुङा थैनो गोनां जादों आरो तिब्बतआव 3300 जन सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन। गासै 4800 जन सुबुंफोरा थैदों 1950 मायथाइयाव फैनाय बांग्रिंजों। 8.7 मेग्निट्युडनि बांग्रिङा फैदोंमोन आरो लोगोसे जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि आबर हाजोआव गोबां गामिफोर दङमोन आरो बे गामिफोरनि मादावनो 70 खान गामिफोरा कमप्लिटलि डेस्ट्रय जाजोबदों। आसामा सिस्मिक जन 5 आव गोग्लैनाय स्टेट हिसाबै जोंनि आसामा बांग्रिंजों जोबोद गिथावना जायगा आरो लोगोसे जोंनि आसामा जायखिजाया समावनो आरोबाव गिथावना बांग्रिंजों मोगा मोगि जानो हागौ। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला इण्डियान प्लेट, बे इण्डियान प्लेटआ साहाथिं मुभ खालामगासिनो दङ, माने मुभमेन्ट जागासिनो दङ आरो बे प्लेटआ इउरेशियान प्लेटजों सौदावहैनायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे इण्डियान प्लेटखौ 80 किल'मिटारनिफ्राय 100 किल'मिटार गोथौआव हा सिङाव बे प्लेटखौ दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे प्लेटआ दा लासै लासैहाय मुभ जागासिनो दङ। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला से बोसोराव बे प्लेटखौ 5 सेन्टिमिटारल' मुभ जायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। जेरैहाय जोंनि आसियाव थानाय जे आसुगुर, बे आसुगुरा जेरैहाय लासैहाय गोलाव जालाङो, बेबायदिनो बे इण्डियान प्लेटआ लासै लासै बे मुभ जानानै बे इउरेशियान प्लेटसिम थांगासिनो दङ आरो जेब्ला बे इउरेशियान प्लेटजों इण्डियान प्लेटआ खाथि सहैनानै सौदावगोन अब्ला जोंनि आसामाव आरोबाव गिथावना बांग्रिं फैनायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे बांग्रिङा माब्ला जागोन बेखौ साइन्टिस्टफोराबो बुंनो हाया। बे जायखिजाया समावनो जानायनि चान्स दङ। भेनेजुएला हादराव 7.4 मेग्निट्युडल' फैदोंमोन, बेयावनो गोबां मानसिफ्रा थैनो गोनां जाबाय। नाथाय जोंनि आसामाव 1950 मायथाइयाव 8.7 मेग्निट्युडनि गिथावना बांग्रिं फैनानै गोबां गामिफोरखौ सिलिंखार खालामदों आरो 4800 सुबुंफ्रा थैनो गोनां जादों। जोंनि आसामाव 1500 थैदों आरो तिब्बतआव 3300 सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय।